अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारि लोगो नोंथांमोन साफ्रोमखौबो हामबाय होनदों। जोंनो बेबादि इसोरा मोजां सम, मोजां खाबु, मोजां बोथोरखौ होनानै दिनै इसोरनि राव फारसे जोङो ध्यान खालामनानै दिनैहाय जों बुहुमाव इसोरनि रावखौ फोसावलांबाय हानायनि थाखाय इसोर बासायगिरि प्रभु जिसुखौ आङो हामबाय होनदों आंनि गोरबो सिंनिफ्राय। आसा खालामदों नोंथांमोन साफ्रोमबो बे इसोरनि रावखौ नोंथांनि आंगो लोगोनिसिम दैथायहरगोन, जेन मिथियै सुबुंफ्राबो मिथिनानै दिनै इसोर जोंनि गोथां इसोरखौ मोननो हायो। दिनै इसोरनि रावखौ सोलोंगोन जोङो जेसाया बिजाबनिफ्राय। दिनै जेसाया बिजाबा बुंदों, फै नोंसोरो ओइ गांनानै थानाय सुबुंफोर फै आंनियाव, नोंसोरनो आं गोथां दैखौ लोंहोगोन। दिनैहाय बुंदों। दिनै बाइबेला गोबां जायगायाव दिनै मिथियै सुबुंफोरखौ दिनै खोन्थानानै दिनै मिथिहोनो थाखाय जों खृष्टियानफोरखौहाय फसंदों। बेनिखायनो साफ्रोमबो बिबान गैयै सुबुंफ्राबो दिनै इसोरनि रावखौ होनानैहाय दिनैहाय जोङो साफ्रोमखौबो मिथिहोनो हागोन। मानोना बोथोरा गाज्रि, दिनै जों बे बोथोर गाज्रियावनो दिनै इसोरनि रावखौ दिनै मिथियै सुबुंफोरनि गेजेराव मिथिहोनानै जों साफ्रोमखौबो इसोरनि गोथां इसोरनि बिसासि दास खालामनो हायो। अनजाग्रा लोगोफोर, दिनै बाइबेलाव जोंखौ जावले जावले लिंहरगासिनो दङ। जोङो साफ्रोमबो दिनै गोबां खृष्टानफ्राबो दिनैहाय खोमसियाव आन्दायनानै दङ। गोबां खृष्टानफ्राबो दिनैहाय बोलो गैयै जानानै दङ। अनजाग्रा लोगोफोर, दिनै जोङो हुदा फालिनायफोरजों दिनै जों इसोरखौ मोननो हाया। अनजाग्रा लोगोफोर, बेनिखायनो जेसाया बिजाबा बुंदों, जेसाया 55 बालाब 1:6-1-3-2 दिनैहाय बेवहाय फरायहैनो हागोन। बाइबेलाव मा बुंदों? दिनै जेसाया 55 बालाब 1-3-6-7 बेयावहाय नोंथांमोना साफ्रोमबो फराय, अब्लानो नोंथांमोना बुजिगोन। बेवहाय लिरदों जाहैबाय, गांनाय मानसिफोर नोंसोरो साफ्रोमबो दैयाव फैदो, जायहा थाखा गैया नोंसोरबो फैदो आरो बायनानै जादों। दे थाखा नाङै दाम नाङै द्राक्षा बिदै आरो गाइखेरखौ बायफैदो। नोंथांमोना बुजिदोंना? दिनैहाय इसोरनि रावखौ बुजिनो जोंनि मेलेमावहाय गोबांथार इसोरनि होनाय बोरफोर नांगौ। इसोरजों दैदेन जानांगौ जोङो, अब्लासो बुजिगोन। बेवहाय बुंदों, गोनां गैयै गासैखौबो इसोरा मोनोखाय बियो बुंदों, जों साफ्रोमबो इसोरखौ मोनै सुबुंफोर, गोनाङानो जा, गैयैयानो जा, गोरिबानो जा एबा माहाजोनानो जा, साफ्रोमखौबो इसोरा गावनि गोथां दैयाव लेंहरदों। जों साफ्रोमबो गिथावना बे बोथोरफोरनिफ्राय बासायजानायखौ मोननो हायो। गिथावना सैनांनायनिफ्राय, गिथावना अरगेंनिफ्राय जेन खारग'नायखौ मोननो हायो। बेवहाय बुंदों, नोंसोरो ओंखाम नङैखौ बायनानै मानो थाखा खरस खालामदों, जायजों उदैया बुङा? बिनि थाखाय नोंसोरो मानो मावख्रुबनायनि बिथाइखौ गारस्रावदों? आंनि फारसे गोसो होनानै खोनासं, अब्ला नोंसोरो गाहाम खाजाखौ जानो मोनगोन आरो गोथाव मुवाफोर जानानै नोंसोरो खुसि जागोन। नाय अनजाग्रा लोगोफोर, बेवहाय बुंदों, नोंसोरो ओंखाम नङैखौ बायनानै मानो खरस खालामदों? दिनैहाय जोंनि गोबां सुबुंफ्रा दिनैहाय जौ जुवा बायदि फेग्रा मुवा बेसादफोरजों दिनै गोदोसोनानै दं। संसारनि धोन दौलतफोरखौ बुथुमदों आरो संसारनि थाखाय गारस्रावदों। नाथाय इसोरनि थाखाय बिथांमोना गारस्रावाखै, इसोरनि लागै बिथांमोना दान होआखै। बेवहाय बेखौनो बुंदों दि नोंसोर ओंखाम नङै बेसादफोरखौ बायनानै मानोहाय नोंसिनि थाखाफोरखौ खरस खालामदों, बेखौनो बेवहाय फोरमायनाय जादों। बेवहाय बुंदों, नोंसोर हागौमानि इसोरनि लागै दान हो, अब्ला नोंसोरनि लागै सोरगो रायजोआव दोहोना बुथुमजागोन एबा नोंसिनि लागै मोनफा मोनफा इसोरा बान्थाखौ दिनै नोंसोरनो होनाय जागोन। बेखौहाय बेवहाय फोरमायदों। आरो बेवहाय बुंबावदों जेसाया बिजाबावहाय, खोमा फाथिदो आरो आंनियाव फैदो, खोनासं अब्ला नोंसोर गोथाङै थागोन आरो आङो नोंसोरनि अनजिमा गैयै रदाय खागोन। बे जाबाय दाबिदनि सायाव आंनि अननायनि रदाय। बे रदाया दाबो गोगोमै दं। फोरबोखौ मोननो हानायनि समाव नोंसोर बिखौ नागिरदो, फोरबोआ खाथियाव थानायावनो नोंसोर बिखौ लिंदो।
नाय अनजाग्रा लोगोफोर बेवहाय बुंदों फोरबोखौ मोननो हानाय समावनो नोंसोर बेखौ नागिरदो। दिनै नाय अनजाग्रा लोगोफोर दिनैहाय जोंनि जिउआ थासान्दि दिनै जों इसोरखौ बाख्नायनो सिबिनो बेसेबां मोजां सम मोन्दों जों बेफोरखौ ओरैनो गाज्रि मावनायफोरजों दिनैहाय इसोरखौ दुखु होदों। गाज्रि राव रायनायफोरजों दिनै गाज्रि जानाय लोंनायजों दिनैहाय जों इसोरखौ दुखु होदों। दिनैहाय इसोरा बेफोरखौ दुखु मोनो अनजाग्रा लोगोफोर। इसोरा जोंनो लागै एसेबां मोजां सम आरो बोथोरखौ होबाय। बे समाव जों इसोरखौ बाख्नायनो सिबिनो रोङाब्ला जोंनि जोहोलाव बैसोआबो थाबाय थाया अनजाग्रा लोगोफोर। जोंनि जोहोलाव बैसोआबो सानसे बोरायलांगोन। बोरायलाङोब्ला नोङो इसोरखौ बाख्नायनो सिबिनो लागै नोंहा एसे मोजां सम आरो बोथोरखौ मोनब्लाबो नोङो बाख्नायनो सिबिनो लागै नोङो हाहैनाय नङा। बै समाव नोंनि देहाया रबलांगोन। बै समाव नोंनि हान्थिनाय लामाया दिनैहाय गोजान जागोन। बै समाव नोङो इसोरनि मेथाइफोरखौ मोजाङै रोजाबनो हानाय नङा। बै समाव नोंनि खोमाफ्रा खोनायै जागोन, मेगनफ्रा नुयै जागोन। नोङो बै समाव इसोरखौ दाय होनो मोननाय नङा। हे इसोर आंनि मेगना दिनै मानो नुयै जाखो? आंनि मेगना नोङो नुयोमोनब्ला दिनै नोंखौ बाख्नायगौमोन, सिबिगौमोन। नोंथांनि खुगाया बै रावा ओंखारोब्ला इसोरा नोंखौ दुखु मोनगोन। नोङो जोहोलाव समखौ जाला लोंलाजों एंगारनानै दिनै बोराय समावसो नोङो इसोरखौ बाख्नायनो सिबिनो नोङो गोसो जायोब्ला नोंनि लागै समा गुसुं जागोन अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो जोहोलाव समावनो नोङो इसोरखौ हाजासे बाख्नाय आरो सिबि इसोरनि रावखौ फोसावलां। बेवहाय बुंबावदों दुष्टआ गावनि हुदा आरो अधोरोमिया गावनि सिन्थाखौ नागारनानै फोरबोनि थिङै गिदिंफिनथों। मानोना बियो आग्लाय बिग्लाय निमाहा होयो। नाय अनजाग्रा लोगोफोर दिनै जोङो गाज्रि जानाय लोंनायजों, गाज्रि सोबनाय फेग्लुंनाय मुवाफोरजों दिनै गोदोसोनानै दंबा बियो बेवहाय बुंदों बिसोर साफ्रोमबो गिदिंफिनथों। दिनै जोङो जाग्लुंनाय लोंग्लुंनायखौ नागारनानै जोङो इसोरनि फारसे खोमा होदोनि अनजाग्रा लोगोफोर। मानोना समा गुसुंसै। दिनै जोबनायनि सिनफ्रा दिनै नख्राङाव बुहुमाव दिन्थि जादोंसै अनजाग्रा लोगोफोर। जोङो बेफोरजोंनो मिथिदो जिसुनि फैगोन समा खाथि जाबाय। बेनिखायनो साफ्रोमबो गोथाङै थानाय समावनो हांखौ दिनै जों मोदोमाव थानाय समावनो दिनै इसोरनो लागै दान होनि अनजाग्रा लोगोफोर। इसोरनि लागै जोङो मेथाइ रोजाबनि, इसोरनो लागै जोङो रंजा बाजा दिनैहाय बेफोरबादि इसोरनि रावखौ फुवारलांनि एबा दिन्थिलांनि। दिनै बाइबेला बुंदों जायनि न'आव जिसु दं रंजानाय न'खर जिसका घर में यीशु है कितना आनंद है अनजाग्रा लोगोफोर। जायनि न'आव जिसु दं बिनि न'आव बेसेबां गोजोननाय दं ना अनजाग्रा लोगोफोर। जायनि जिउआव जिसु दं बिनि जिउआव बेसेबां रंजाथाव जागोन। जायनि गोसोआव जिसु दं बिनि जिउआ बेसे मोजां जागोन ना अनजाग्रा लोगोफोर। दिनै जोङो इसोरनि रावखौ खोनासेयावबो, दिनै मोनसेयावबो जोङो इसोरनि होनाय बोसोनजों थाबायनो रोङाखैब्ला दिनै गोबां खृष्टानफ्रानो दिनै दिन्थिफ्लायग्रा जालांनो हमदोंसै। दिनै फोथायनायाव दिनैहाय गुसु जालांनो हमदोंसै ना अनजाग्रा लोगोफोर। दिनै गाव गावनि मण्डलीनि साफ्रोमबो मेम्बारफोरखौ नाय। दिनै साफ्रोमबो फोथायनायनिफ्राय आनज्रायलांनो हमदोंसै आरो संसारनि धोन दौलतफोरखौ दिनै जोङो बुथुमनो थाखायहाय दिनै संसाराव मावख्रुबबायदों एबा गावनि जिउखौहाय बेफोरजोंनो दंस' खालामनानै लादोंना अनजाग्रा लोगोफोर। जानाय लोंनायफोरजोंहायनो दिनैहाय जों गावखौहाय संसारनि गाज्रि लामायाव दैदेनलांगासिनो ना अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो साफ्रोमबो गाव गावनो दिनैहाय बुजिनानैहाय साफ्रोमबो इसोरनि फारसे आगान होलायोबा गाहाम जागौ। आमेन। माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला अननानै निमाहा होगोन होनना आसा खालामबाय।